हाय लोगोफोर आंनि बोराया मा खामानि मावदों बेखौ खेबखोमाबाय थानो आङो नायगासिनो थादो र' मा खालामदों बे नै बे न' सिङावसो हाबना माबा खालामदों अमा आदार होनो नागिरदों आयु संख्रि बेसेबा बुरजा होखाबाय अमा आदार लागायनाया मा होखो ओंखाम खालाय अमा आदार लगायग्राया अमा आदार होनो नागिरदों नै अमायाबो मानै फैला मेन्देला अमानि नामा नैबेहा मेन्देलासो फैलाया बैसो फैला जा गिख' फैला गावरावना क्रस बियो दिसि क्रस ना मा नांगौखौलाय दिसि थार ना मा जाखो बेलाय दिसि क्रसलै दामा फेब्रुवारि मासावहाय बोसोरसे फुरा जाबा जानुवारियाव फानसै जानुवारियाव पिकनिक जानाय समाव फैला नैबेहा मेन्देला फैला मेन्देला फैलाया थेफाफाखाना ओंखायनो थेफाफाखाय फैला नाम दोनबाय बे अमानि नामखौ ओमफ्राय नैबेहा एसे देरसिन मेन्देला अमा थावख्रि होनो नामा बेखौलाय ना दिसि थावख्रियालाय माबायदि जाथो खोमा गोरलै ओमफ्राय केमेराया स्रां बावसो स्रां नुबावसो नै एसे साबसिन बावसो आंनिफ्राय माबे जायगानि नानो बेलाय फुख्रिनि माबायाव दोनबाय प्लास्टाराव दोन ओमफ्राय फुथुनानै माबादो खापसेसो बोजायामोन बे गोजा लाबोआखै माथो लाबोखाबावदोसो होमबालाय सोरांबानो बोनांसिगोन दिनै थाबनो ओमफ्राय आंहा बोराय ना सायनायखौ नायबाय थाग्रा अमा आदार होनायखौ
आहाबो खस्थ' बेस्थ' नालाय बोराया मावनाङो आंहा दख'ना दानोसैलाय मोनाजासे 6टा 7टासिम माबा जिनिस सिफायबाय बायदि मोनखाबाय आङो आयाव दिंग्रिखौनो सिफायबाय दाना नै थैखाबाय ना गोदानाया दिंग्रिखौनो सिफायबाय ओमफ्राय नायलाय ना गोदानायाबो सा आयौ बे लेथें फिथिं जायगायाव गोदालाबायो थोद हायाव हाननानै गोदाना होबाय बेलाय गोग्लैनानै बायखांना आरो गोग्लैनानै बायबावगोन बथला थोद हायावबो दोनाबो गेट फुला बिराद मोजां बारबोहांबाय आंना गेट फुला ओरैथिंबो गायहांबाय गेट फुलखौ मोनबाय होजोबगोन आं नै गेट फुला बेहायबो गायहांबाय दासो बिलाइ लानो नागिरदों मानलाग्रा बिबारा नैबे अन्थाइ बालाजों न' लुगोन आंहा मालाबा लाबोखाबाय दानो लुथ'आ र' एसे फैसा खामायगोन बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबाय बारफा बारना बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबाय बारफा बारनानै गेलेनो गोसो जाबाय बोराया ना गोदादों आंहालाय गिदिं बिदियाव बानायबायदों हनै सोरबाया नुहुरखोमाबाय बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबाय बारफा बारनानै गेलेनो गोसो जाबाय बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबाय बारफा बारनानै गेलेनो गोसो जाबाय बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबाय बारफा बारनानै गेलेनो गोसो जाबाय बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबाय बारफा बारनानै गेलेनो गोसो जाबाय नायलाय मुदुफुल फिथाइया आंना रानख्रेब साथामलै साथासो